गोथांनि लामायाव थांनो मोननाय नङा आरोना आरो जोङो मोजां जाबासो बे इसोरखौ नुगोन आरोना जोंनि इसोर जोंनिखौ बुजिखांबायनो आरो इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंग्रा साफ्रोमखौबो हामबायदों आं दायो इसोरनि बाथ्राखौ खोन्थानो नागिरदों आं दायो लादों माथाइनि 7:30-40सिम नोंसोरो गेसेब लांगोनाजों हाब मानोना नोगोराव लामाया गुवार आरो बे लामाजों थाबायनाया आलथुवा बिजों थांनाय मानसिफोराबो गोबां नाथाय गोथांनि रायजोआव हाबनाय लांगोनाया गेसेब आरो बे लामाजों थाबायनाय गोब्राब बिजों थांनायफोराबो एसेल' बे मा होनदोंना नोगोराव थांनाय लामाया हर आरो बेजों गोबांथार मानसियानो बांसिन थाङो आरो बेजों गोबां फाप मावनो हायो आरोना आरो जोङो मोजां जाबासो फिसा लामाजों थांनो मोनगोन आरो ओमफ्राय जोङो फाप मावनो मोननाय नङा जानाय लोंनायजों गोदोसोनानै थानो मोननाय नङा बुलायलायनो मोननाय नङा आरो थगायलायनो मोननाय नङा जोङो बुलायलायनो नङा आरो नङाबा जोङो बे गोथांनि लामायाव थांनो मोननाय नङा आरोना आरो जोङो मोजां जाबासो बे इसोरखौ नुगोन आरोना जोंनि इसोरखौ नुगोन नङाबा जों जोंनि इसोरखौ नुनाय नङा आरो बे सोरगोआव थांनाय लामाया गोबां फिसा आरोना गोबां थे आरो बेजों गोबां मानसियानो एसेल' थांनो हायो आरोना जोङो बिदिनो मोजां जाबासो थांनो मोनगोन जों फाप मावनो मोननाय नङा आरो जोङो बयखौबो अनलायनांगोन गावनि खाथि मानसिखौ गावखौ बायदि अननांगोन आरोना ओमफ्राय जोङो बिदि इसोरनि रायजोआव फैबाब्ला जोङो फाप मावनो मोननाय नङा आरो जोङो गोबांथार सैसोनानै थानांगोन आरोना नोङो माबाफोर बुंब्लाबा नोङो सैसोनानै थानांगोन आरोना आरो जोङो होनबासो इसोरखौ